खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 10 जुन 2023 बाराय जेबो शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसनि सासे पुलिस अफिसारा जिम मानिफ्राय बनो थाखाय रां बिनायनि जाहोनाव गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। माजुलि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिलिसापुरि पुलिस बादानि सासे अफिसार इनचार्जआ पुलिस बादानि कास्टडियाव दोनजानाय सासे सुबुंखौ हगारनांगौबा रां नांगौ होननानै दाबि खालामनायनि उनाव गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय पुलिस अफिसारनि मुङा जाबाय दिपज्योति काकति। गिथाव बाथाव बांग्रिं मावदों। दिनै फुंनि 10 रिंगासो समाव आसामनि गुवाहाटीआव 4.8 खाथिनि बांग्रिं मावदोंमोन आरो बे बांग्रिंआ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो गोहोम गोलैदों आरो बे बांग्रिं मावनाया मेघालयनि शिलंसिमबो गोहोम गोलैदों होननानै नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजि फना फोसावना होदों। नाथाय बे बांग्रिं मावनाय जाथायाव रावबो जेबो जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। मेघालयनि जायन्टियाल जिल्लानि सिङाव थानाय सनापुर साखाथियाव गोबां अखा हानायनि जाहोनाव लेन्डस्लाइड जादों आरो बे लेन्डस्लाइडनि थाखाय गोबां गारि गुराफोरा लामायावनो थाथ'नांगौ जादों आरो बे जाथाया मैया फुंबिलिनि समावनो जादोंमोन। दैबाना जादों, मानसि गोथै मोनदों। दैबाना जानायाव गोबां सुबुङा दैजों गोजावनानै थैनांगौ जायो। बेबायदिनो बुरलुंबुथुर दैमायावबो मानसि गोमानाय जाथाया गोदान नङा। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय सिमिना गामिनि बुरलुंबुथुर दैमायाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। उनाव गोथै सहखौ रैखाथि हान्जाया बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायनानै गोथै सहआ सोरमोन, बबेनिमोन बेखौ मिथिनो थाखाय जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। थांनाय बुधबारनि हरनि समाव सासे सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनानै दुगैग्रा खथायाव गारना दोनदों होननानै सन्देह खालामजानाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ आसाम पुलिसआ मैया एरेस्ट खालामबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जालुकबारियाव थांनाय बुधबारनि हरनि समाव सासे 20 बोसोर बैसोनि सिख्लाखौ बुथारनानै बाथरुम सिङाव गारना दोननाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामखांनायनि उनाव गासिबो जाथाया सोराङाव फैदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बुलबुल हुसेन, 19 बोसोर बैसोनि। पुलिसआ बुलबुल हुसेनखौ सन्देह खालामनानै एरेस्ट खालामखांनायनि उनाव बुलबुल हुसेना गावनो सिमान लादों आरो गासिबो जाथाया सोराङाव फैदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। बुलबुल हुसेना सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।